Tenzing Bodosha. Tenzing Bodosani documentary सावथुनखौ मुम्बाइआव दिन्थिफुंबाय। बोसोर गोदाननि गिबि सानजों मेहेरगोनां समखौ नोजोर बोनानै फालांगिरि टेनजिं बड'सानि जिउ खौरांनि सोमोन्दै दिहुनजानाय डकुमेन्टारि सावथुनखौ दिनै दिन्थिफुंबाय। डकुमेन्टारि सावथुनानो दिहुनजादों डाइरेक्टर डक्टर मुसुका रामसियारिजों दिहुनजानाय बे डकुमेन्टारि सावथुनखौ दिनै मुम्बाइ बर' गौथुमनि हेफाजाबाव मुम्बाइनि थानिस हटेलाव दिन्थिफुंबाय। Agriculture, ecotourism, community building, sustainability, and role modeling for the Bodo people, but also for all the other indigenous people in the northeast of India. मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गोदान बोसोरखौ बरायनानै बे सावथुनखौ दिन्थिफुंबाय। बे सावथुनखौ दिनै फुंबिलिनि 11 बाजिनिफ्राय 3 बाजिसिमनि गेजेराव गोबां नायगिरिफोरनि बाहागो लानायजों दिन्थिफुंबाय। मख'जाथावदि दिहुनजानाय टेनजिं बड'सानि डकुमेन्टारि सावथुनखौ दासिम गुबुन गुबुन हादोरावबो दिन्थिफुंबाय। लोगोसेयैनो गोबां हादोरफोरावबो बे सावथुना सौहैबाय। आङो एक्चुअली आङो मायाव फिल्म डिभिजनाव मावो मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन ब्रडकास्टिंआव 2015 निफ्राय मावगासिनो दं। दिनै 8 बोसोर जाबाय। ओमफ्राय जों स्पेशली फिल्म डिभिजना मोनसे अर्गेनाइजेशन जों बेयाव डकुमेन्टारि शर्ट एनिमेशन फिल्म बानायग्रा। दा बेजोंनो प्रडिउस खालामजानाय टेनजिं बड'साया खौ आं डाइरेक्शन होदोंमोन 2022 आव रिलिज जानाय। ओमफ्राय दिनै मुम्बाइ बर' ससाइटिनि खावलायनायाव दिनै जोङो स्पेशल मोनसे स्क्रिनिं लादोंमोन। दा बे सावथुन जेनेबा डकुमेन्टारि दा स्ट'रि टेनजिं बड'सानि बिनि जेनेबा शर्ट मुभि बा जारिमिनारि शर्ट एक्चुअली बियो टेनजिं बड'साखौ जोङो बयबो मिथिखायो। बेयो माबोरै स्ट्रागल खालायनाय, माबोरै लाइफआ माबोरै स्ट्रागल जानाय, माबोरै खस्थ'यै मानाय, माबोरै बियो थांखिखौ बोरै मोनहैखो जों बयखौ मिथिखायो। नाथाय बे फिल्माव बेनो जे बिनि बाय'ग्राफि टाइप आरो बिनि अर्गानिक फार्मिं माबोरै अर्गानिक खालायो, पेस्टिसाइड माबोरै खालायदोंमोन बियो, ओमफ्राय माबोरै केमिकेल पेस्टिसाइड गारनानै माबोरै अर्गानिकआव फैखो, आरो बे अर्गानिक खालायनायाव माने बाहेरनिफ्राय गुबुन गुबुन मानसिफ्रा बेखौ हेल्प होदोंमोन। बेनि थाखायबो देखायनाय जादों, देखायदों बेयाव। ओमफ्राय माखासे नायबा जोङो बे फिल्माव जों बड'लेण्ड मुभमेन्टनिबो एसे दङ। बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जेरै माबोरै गोहोम गोलैदोंमोन टेनजिंनि लाइफआव, माबोरै उन्दै समावनो बे न' गारना खारलांदोंमोन गावनि जिउखौ माबानो, गाव बिमादै बिमाय गासै 7 जन फेमिलि मेम्बारा जिउ गोमानांदोंमोन मिथि मोनै सुथुरनि आखायाव। बेयाव ससे बिदि लाइफ स्ट'रिबो दं। ओमफ्राय जोङो बे बड'लेण्ड मुभमेन्टनि जों पिस एकर्ड जानायखौबो एसे देखायनाय जादों बाव। ओमफ्राय बिनि उनाव बिनि गासैबो फार्मिंनि सायाव जेरै टि आरो एलिफेन्ट फ्रेन्डलि टि बिसोरनि सायाव गासैबो देखायनाय, साक्सेस जानाय, माबोरै बियो वर्ल्डआव माबोरै बियो एक्सपर्ट खालायो, माबोरै बाहेरनिफ्राय मानसिफ्रा फैनानै बिनि टिखौ माबोरै बायना लांफैयो, गासैबो बिनि सायाव बानायनाय। लोगोसे फैबाय थानाय समाव टेनजिं बड'साया लाइमोनफोरनि थाखाय माबाफोर थांखिफोर मेसेज बेथ' सासे रल मडेल बायदि जाबाय बियो, माने फेमास, माने बियो ट्रेनिंबो होयो, वर्कशप होयो, स्टुडेन्ट गासैबो मानसि लानो फैयो। माने मोनसे कन्ट्रिबिउसन जाबाय बियो, मोनसे फार्टिलाइजार माने अर्गानिक माबा खालामनायाव आरो मोनसे सासे मुंदांखा, बेयो मोनसे सासे रल मडेल आरो बयबो सोलोंनो, माने जाय फिल्मखौ नायगोन बे मोजां मोनगोन बेयो। ओमफ्राय बाव मिथिगोन जे बेनि हासार बानायनायनि मेथडफ्रा माबोरै खालामनाय, बेफोरो सोलोंथाइ आरो नायनांगौ, नायनाया बयबो आं खावलायो बे फिल्मखौ नायनांगौ। नायबा एसे नलेज होगोन आरो बहुत खेथ्रआवनो माने बे कन्ट्रिबिउसन खालायगोन आरो बोरै माबोरै।
आथिखालनि लाइमोनफोरा माखासे गोबां सोलोंथाइ लानानै दङ दा बिथांमोननि सायाव माबाफोर सारा बे सावथुनखौ बानायगिरि डाइरेक्टर सिस्टेम हिसाबै माबाफोर मेसेज होगोन नामा लाइमोनफोरखौ? लाइमोनाथ' आजिखालिथ' बहुत मानसि माने बर' बहुत फिल्म बानायनाय दङ डाइरेक्टर दङ आं सानफ्रोमबो नायबाय थायो माने फिल्म ओंखारबाय थायो मोजां मोजां क्वालिटि आरो आसा खालामो बिसोरोबो मोजां मानो हागोन आरो बिदि आरो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनै डक्टर मुसुखा रामसियारि फंबाया माने बे डाइरेक्टर माबानि बे इन्डिया गभर्नमेन्टनि बे फिल्म डिभिजननि डाइरेक्टर दा बिथाङा दिनै बेखेवबाय बेहाय जोंनि मुम्बाइ बर' ससाइटिनि बिरेन आदा स्वर्गियारिबो दं बिरेन स्वर्गियारि बेनिफ्राय जों बेखौ नायदों जोबथ'वाखैनो नायगासिनो दं आरो जिखिनि नायबाय आगोलाव खेबसे एसे नायखांबाय आं बिदि लास्ट उइकआव ओमफ्राय बेवहाय प्राय मथा मथि प्राय 6 months हार्डवर्क खालामदों बे फंबाया स' आं बेखौ नायनानै गोसोआव बहुद गोजोननाय मोन्दों मटिभेटिं एक्सुवेलि टेनजिं बड'साया बिनि साक्सेस स्ट'रिखौ जोंनि बर'फोरनि थाखाय माने बहुद गोग्गाथाव मोन्दों आरो आं गोसोआव माने बहुद फैसानि बाथ्रा दं बेहाय डेडिकेसननि बाथ्रा दं समयनि बाथ्रा दं दा बे गाव बुंनो थाङोब्ला बे लेबारसोमोन स्टार्टिङाव सिगाङाव लेबार बे माने मा मावाखै ओंखामबो संना दङ बबेबा मेघालयआवबो थांदोंमोन गेजेरावनो ओमफ्राय बिदेशआवबो आरबावबो माबा माबि खालामहैदोंमोन बे दा माने आसरित जानो लागा माने माबोरै बे आइडियाखौ मोनखौ बे थ' सानसे बेजों डेफिनेटलि आं लोगो मोननो बिराद नाजागोन माने बिराद माने इन्सपायारिं स्ट'रि माने बेखौ बिदि माबाखौ बानायनो 2 फार्म जाबाय बेहा दा मिथिनायाव दा बे फार्मखौ बानायनो थाखाय एक्सुवेलि केपिटेल नांगौ फैसा नांगौ निजा खिन्थु बियो माने गावनि निजिनि नाजानायनि बोलोजों आरो ओमफ्राय एसे ब्रेनाबो बिनिया एसे आलादा शार्प आरो मानसिया बहुद साननो गोरों दा बेयो बिराद माने आसरित खामानि मावदों आरो दा बर'फोरनि गेजेराव बिदि नङा जे बर'फोरा फैसा गैया बिदियाव फैसा गोनांबो दं खिन्थु बिनि आइडिया बिराद मटिभेटिं जेरै जों रिसेन्टलि मनज बसुमतारिनि बाथ्राखौ रायखांबाय थायो बे पिग फार्मिं माबानानै बहुद मानसिखौ बे एमप्लयमेन्ट अपरचुनिटि होदों ट्रेनिं होनानै दा बर'फोरनि थाखाय बिराद गोग्गाथाव आरो दा दिनै टेनजिं बड'सानि सिनेमाखौ दिन्थिनायनि मेइन खारनानो जाबाय बिथाङाबो थांसिगोन डक्टर मुसुखायाबो थांसिगोन दिल्लीयाव ट्रेन्सफार जाबाय आरो आं स्टार्टिंनिफ्राय नाजाबाय थादों डक्टर मुसुखा बायदि मानसिखौ लानानै जोंनि बर' ससाइटियाव बम्बाइ बर' ससाइटियाव जोङो फैनांगौ लाना फैनांगौ दिन्थिनांगौ इनकारेज खालामनांगौ जोंनि मानसि सासेया बर' इमान गेदेर अफिसार मानसि आरो इमान गिदिर मोनसे सिनेमा बानायबो बेबो जोंनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया फाइनेन्स खालामदों थ' गभर्नमेन्टनि जानानै जों बेखौ मिथिहोनांगौ अल अभार दा वर्ल्डआव मिथिहोनांगौ सासे साक्सेसफुल मानसि बेबायदि आरो गेदेर इन्टारप्रिनियर ओंखारथों दा बेखौ कोनो मानसिया दासिमबो नुवाखैमोन दिनै फार्स्ट स्क्रिनिं खालामबाय जोंनि थाखाय उइथ स्पेसियेल पारमिसन फ्रम दा मिनिस्ट्रिनि पारमिसन लानासो जों दिन्थिदों बेखौ ओरैनो बिजनेस पारपस माने टिकेट लानानैबो दिन्थिनो हाया पारमिसन नङाबा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पारमिसन नांगौ मानो होनबा गभर्नमेन्ट अफ इन्डियासो बानायदों बेखौ डक्टर मुसुखाया गावनो डाइरेक्टर गावनो पारमिसन लादों जेबो प्रब्लेम गैया बिथाङा अलरेडि कानाडा अस्ट्रेलिया आमेरिका चाइना जार्मान बेफोराव अलरेडि बुक जाखाबाय बिथांमोना लांबाय अलरेडि बिथांनि पारमिसनाव आरो थ' इन्डियायाव फार्स्ट जादों जोंनि गासै रायजोफोरा जाहाथे आसामावबो दिन्थिहैयो गामि गामि दिन्थिनांगौ बे सिनेमाखौ मिथिथों जों बिराद लाखि बम्बाइ ससाइटि एज ए बम्बाइ ससाइटि जों बिराद लाखि दिनै आरो जों नुग्रोदों जोंनि बम्बाइयावनो फार्स्ट अपेनिं जाबाय उइथ डाइरेक्टरखौ लानानै जों पारमिसन स्क्रिन खालामबाय थ' जोंनि थाखायबो बिराद साक्सेसफुल इयार जाथों डक्टर मुसाखानि थाखाय जों बिराद थेंकफुल वी आर भेरि माच थेंकफुल टु डक्टर मुसाखा मुलुगा मोनसे गेलेथिलि गेलेनाया जादों गोजोननि आयदा बुहुमाव बयबो गेलेनायखौ सिबियो आरो अनसायो सिबिनां गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर क'क्राझाराव बे खेबाव जोलुरनि गिदिर बादायलायनाय ISPLनि उनाव फिन खेबसेबाव गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर गेलेनाया जागोन
अल इन्डिया फुटबल फेडारेशन आसाम फुटबल एसोसिएशन आरो बिटिआर सरकारा जथायै बानजायनायाव 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बिटिआरनि बिखा क'क्राझाराव 76थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर हिर' सन्तोष ट्रफी 2022-23 नि ग्रुप 3 नि गेलेनायखौ खुंफुंगोन। क'क्राझाराव थानाय साई आरो केडिएसए फोथारावनो बे गेलेनायखौ नुथारगोन। बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजोनि मोनद' गोहोगोरा जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेश रायजोनि जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। बे जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गासै गोसो गुदुंफोरा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साई स्टेडियाम आरो केडिएसए नि फोथाराव फैनानै होखानाय सम बायदियै गेलेनायखौ नायनो हागोन।